जोंनि बिटिसिनि सरन बर' बिथाङा मन्त्रि हिसाबै सायख'जाबाय नङा होमबा? नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानानै एबा मिथिखाबाय। स' बे बिथाङा सरन बर' बिथाङा मन्त्रि हिसाबै सायख'जानानै दिनै माने गुवाहाटियाव समायखिरा लादो आरोना मन्त्रि समायखिरा लादो। स' नोंथांमोननि सायाव आं फिसा होगोन नोंथांमोना नायलां आरो मा कमेन्ट हरनो गोसो दङ बुंहरबानो जाबाय। जय बर' हारि। सासे मन्त्रि महरै फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। आं सरन बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्त्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्त्रि महरै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै फोरमायनाय एबा मिथिहोनाय नङा। सासे मन्त्रि महरै फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। आं सरन बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्त्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्त्रि महरै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै फोरमायनाय एबा मिथिहोनाय नङा।